जायगायाव थसेल' होनानै लुनायनि अजद थिखांदों 25 नं बागानफारा बियाबनि जफादं BCDC आव। बाक्सा जिल्लानि 25 नं बागानफारा बियाबनि जफादं BCDC नि सिङाव थानाय आमिनगाव गामिनि रहिला ब्रह्मआ सरकारनिफ्राय मोननाय PMAYG न'नि बिथा लेबेलखौ थब्रै रडनि सोलाय थसेल' रडजों लुनायनि अजद थिखांदों मासिगिरि मन्टु गयारिनि हेंथायै। न'मोनगिरि रहिला ब्रह्मआ फोरमायनाय बादिब्ला जफादं BCDC नि मासिगिरि मन्टु गयारिया बे न'खौ लुनानै होनो लादोंमोन। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला गुबुन गुबुन सरकारि न' मोननायफोरनिखौ बिथा लेबेलनि लिंटार रडखौ थब्रै होनानै लुनायखौ नुनो मोन्दों रहिला ब्रह्मआ। नाथाय रहिला ब्रह्मआ गावनि न'खौ बिथा लेबेलनि रडखौ थसेल' होनानै लुनायखौ दुखु मोननाय फोरमायदों। आंनि मुङा रहिला ब्रह्म, ओमफ्राय आमिनगाव चेयारमेन सेन्टु गयारिया लादोंमोन। CTC आङो होनदोंमोन रडखौ थब्रै होना हो होननानै बुंदोंमोन आङो। ओमफ्राय दा थसेल' होनानै होदों। ओमफ्राय आंथ' मिन्थियाना माबायदि लुखो माबायदि माखो। आं नायनो नागिरबाय, ओमफ्राय नायनो होआसै ना आंखो। लिन्टाराव थसेल' होखादों। बिदिसो होनबाय, जि आरामथार जागोन दे थसे होबाबो बायलाङा जिलाङा थबनो जोरगोन ओरैसो होनदों आंखौ। हुवा गैया हाथिजों गाथारजादों। बोसोरब्रै जाबाय। आं मोजां सुबिदाखौ लुगैयो, मोजां लुनायखौ लुगैयो। ओमफ्राय आरो दा जिमान आंहा इमान खस्थ' जादों, दा हुवा गैया माबा गैया। आं हाजिरा खामला मावनानैसो आं जायो। ओमफ्राय आंनो बे न' गंसेखौ मोजां लुना होनांगोन बिसोरो। मानो हायाखै? दा इ मावा, आं फैसा दिहुनदोंबा बे मावाबा आं लुखानांसिगोन। बियो होनबाय मोजाङै थिगैनो जाजोबगोन गासिबो, बिदि रड गंसे गंसेल' होनानै मोजां जाखागोन दे, बिदि गंनै गंथाम होलायनायनि माबा गैया आरो होननानै बुंदो आरो आंखो। आं होनदों बार'खाफोर फैबा, बार'खाफोर फैनानै बे न'खौ गोलैलांजोबबा सोर लुना होफिनगोन आंनो? बे न'आखि मोजां जागोन नामा होननानै बुंदोंमोन आङो। ओमफ्राय इसोरो होनबाय, चेयारमेना होनबाय दे जागोन दे, गंसेजोंनो बेलेग गामियावबो आंनो लुना फैदों, बेलेग जायगायाथ' थसेबो रडखौनो होआखैनो। ओमफ्राय दा जोंहानिखौबो गंसेल'सो होना होबाय। ओमफ्राय दाथ' होथारनो नांगौना इखौ, रडखौथ' गंब्रैयानो होथारखानांगौ। आं आरो नुखादोंना बेलेगाव मावनाय मानसिफोरनिखौ बानायनायखौनो, लिन्टार बानायनायखौ नुखादोंना आङो। आरो रान्दि मानसिखौ थगायबा जागोन नामा? आं हागोन।